नैबेयो जाहैबाय माजबाद रेन्जनि बिफां फुलिफोर जावैनाय। रोजा रोजा सुबुंफ्रा दिनै बिफांनि फुलि लांनो फैदों। मानोना गाबोन 5 जुन मुलुगनां आबहावा सान, वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे। बेखायनो मोनफ्रोमबो जायगाफोरनि सुबुंफोरा बेखौ गायनो थाखाय लांफैगासिनो दं। रोजा रोजा गारिफोर दङ। नैबे साइडआव थाबोबाय गारिफ्रा नै बिफां फुलि नागिरगासिनो दङ। बिफां फुलिजों बुंफबनाय माजबाद सिकारदाङायाव बे दंफां फुलिखौ मोनो। 5000 बिगायाव जावैनानै दोनदों। लांबाबो लांख'नो हाया। सोर सोरनो नांगौ बायदि रोखोमनि दंफां फुलि मोनगोन नै। नंखाय नंदोंबा नोंथांमोना नायबानो जाबाय। नै बे जाबाय मेहगुनि, लालि, तितासाप, mohani mai কোনটো আড়াই বেদ নাকি আছে mohani এটাই আছে ইয়াতে নিম আৰু ফুট আছে একটাই তেল নাই এই দক্ষিণত আছে নিম গছ কিমান লাগে এই খাব পাৰিব কিয় নোৱাৰিব